खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जाहैबाय टपिकआ BTC Secretariat Gherao खालामगोन दा बेनि मोनसे नटिफिकेशनखौ जोङो मोननाय जादों लोगोसे BTC ग्रेड 3 नि रिजाल्ट होबाय दा बेनिबो जोङो खायसे सावरायनाय जागोन डिटेल्सआव ग्रेड 3 एपइन्टमेन्टखौ माब्ला होगोन दा बेखौबो जोङो टपिकनि सायाव सावरायनाय जागोन जब स्केम BTC फरेस्टार फरेस्ट गार्डनि दा बेनि सायावबो मोनसे रेलि लानो नागिरदों एबा मोनसे प्रटेस्ट खालामनो नागिरदों दा बेनि सोमोन्दैबो सावरायनाय जागोन साख्रिनि दावराव एबा दोहौ दा सोलिगासिनो दं बैफोर टपिक्सखौ लानानै जों क्लियारलि मोनसे सावरायनाय जागोन दा बेखौ जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थानो खावलायबाय खायसे सर्सनिफ्राय जोङो मोनसे नटिसखौ मोननाय जादों बे जाहैबाय मास डेमनस्ट्रेशन एगेन्स्ट जब स्केम इन BTR दा BTR नि मोनसे जब स्केमनि सायाव मोनसे मास डेमनस्ट्रेशन एबा प्रटेस्ट लादों दा बे जाहैबाय डेटआ 26 आगस्ट 2025 टाइमा जाहैबाय 10 AM दा भेन्यू बे जायगाया जाहैबाय क'क्राझार BTC सेक्रेटारियेट मेन गेट दा BTC सेक्रेटारियेटआव मोनसे प्रटेस्ट लादों एबा मास डेमनस्ट्रेशन लादों एगेन्स्ट जब स्केम इन BTR दा बेयाव जाहैबाय मा जबनि खोथाखौ बेयाव मेनसन खालामनाय जादों BTC सेक्रेटारि फरेस्टार आरो फरेस्ट गार्डनि दा बैफोरनि सायाव खायसे स्केम जादों दा बेनि थाखाय प्रटेस्ट आरो बेयाव केन्डिडेट बिथांमोनखौ जाय बिथांमोना गावसिनि सायाव डाउट दङ दा बिसोर बिथांमोनखौ बाहागो लानो थाखाय बैयाव एसे फोरमायनाय जादों लोगोसेनो केन्डिडेट्स आर रिक्वेस्टेड टु ब्रिं प्रिन्टेड कपि अफ देयार एडमिट कार्ड एलং विथ देम दा बेयाव गावसोरजों लोगोसे एडमिट कार्डखौ प्रिन्ट खालामनानै केन्डिडेट बिथांमोनखौ दा बै प्रटेस्टआव बाहागो लाहैनो थाखाय खावलायनाय जादों बै नटिसनि गेजेरजों दा बै प्रटेस्टआव माबायदि रिजाल्ट फैगोन जों मिथिला नाथाय प्रटेस्ट जोबखांनानै मा जागोन दा बेखौ जोङो उनावसो मिथिसिगोन BTC नि जा थार्ड ग्रेड दा बे जाहैबाय ग्रेजुवेट लेभेलनि दा बेनि मोनसे रिजाल्टखौ रिटेन टेस्टनि रिजाल्टखौ होबाय दा बेयाव गासै 2320 केन्डिडेट्सनि मोनसे लिस्टखौ होदों दा बेयाव बिसोरो क्वालिफाइ जादों माने थार्ड ग्रेड BTC नि जब दा बेयाव रिटेन एग्जामाव क्वालिफाइ जानायनि लिस्टखौ फोसावदों दा मोनसे निउस पेपारनि गेजेरजों बेखौ फोसावनाय जादों नैबे जोङो मोननाय जादों दा PDF खौ नोंथांमोना जुदि नांगौब्ला लिंकनिफ्राय डाउनलड खालामना लानो हागोन लोगोसे बेयाव लास्टाव मोनसे नटखौ मोनसे मेनसन खालामनाय जादों जाय बिथांमोना रिटेन एग्जामिनेशनखौ पास जाबाय एबा क्वालिफाइ जाबाय दा बेनि उनाव बिसोर मा खालामनांगोन कम्पिउटार प्रफिसियेन्सि टेस्ट दा बै टेस्टआव एपियार जानांगोन एबा बै टेस्टखौ होनांगोन दा बेनि उनाव नङाब्ला आरो अरेल इन्टारभिउखौ होनांगोन दा बैनि उनावसो जेब्ला माने BTC CSB डिपार्टमेन्टनिफ्राय कल लेटार फैयो जेब्ला कल लेटार फैयो कम्पिउटार प्रफिसियेन्सि टेस्टनि थाखाय एबा अरेल इन्टारभिउनि थाखाय बै एग्जामखौ होफिनबावनांगोन जाय बिथांमोना रिटेन एग्जामिनेशनाव क्वालिफाइ जादों अब्लासो माने बै थार्ड ग्रेडनि जबखौ मोननो हागोन अब्ला जोङो दा बै टेस्ट एबा अरेलखौ इन्टारभिउखौ जुदि नायोब्ला दा दिनै नैबे MCC नि सिगां जुदि लानो हायोब्लासो जोङो रिजाल्टखौ मोननो हागोन जुदि जायाब्ला बे इलेक्सननि उनावसो दा बिनि रिजाल्टखौ फाइनालि मोननो हागोन होननानै जोङो मोनसे हमनानै लानो हायो दा समखौ नाहरोब्ला बांद्राय दिन गैला जुदि MCC आ 29 निफ्राय जायोब्ला दा बेखिनियाव गेजेर समाव हागोन ना हाया जोङो गोनो गोथो जायो जुदि गभर्नमेन्टनि गोसोब्ला गभर्नमेन्टआ साननैसोनि गेजेराव माने अरेलखौ लानानै एबा कम्पिउटार टेस्टखौ लानानै रिजाल्टखौ होनोबो हायो दा गभर्नमेन्टआ मावनो हायि दा जेबो गैया गोसोब्ला दिनै बिसोरो थाबनो होनो हागोन दा बेखौ जोङो गभर्नमेन्टनि सायावसो हगारनानै होनांसिगोन दा गभर्नमेन्टआ मा खालामो दा बेखौ नेनानै थानांसिगोन अब्ला दिनैनि टपिक्सआ बेखिनियावनोसै अके गोजोन्थों